हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव नेचार पाब्लिकेसननि जानानै साबायखर बावनो नागिरदों। बे जाहैबाय नोंथांमोनहा मानो होनोबा आंनि बे चेनेलखौ नोंथांमोनहा 1 लाखनिबो बांसिन साबस्क्राइबार खालामनानै होनाय जाबाय एबा साबस्क्राइब खालामबाय नोंथांमोनहा। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव साबायखर बावदों। बिनि थाखाय सिगाङाव मोनसे भिडिअ खालामखादोंमोन फ्राय 15 डेजनि सिगाङाव, नाथाय दा फिन खेबसेबाव खालामनाय जादों। मानो होनबा नोंथांमोनहा मिथिगौ जे इउटिउबनिफ्राय 1 लाख साबस्क्राइबार जायोबा बिथांमोनहा मोनसे एवार्ड आरो ग्रिटिंग्स हरनाय जायो, जायखौ नोंथांमोना सिलभार प्ले बटन होननानै मिथिनो मोननाय जायो। दा बेखौ आं नोंथांमोननि अननायाव मोनफैनो हाबाय, आंनि चेनेलनिफ्रायबो एबा जोंनि चेनेलनिफ्रायबो मोनफैनो हानाय जाबाय नोंथांमोननि अननायाव। बेनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो आसा खालामो आरो जों खोथा होगोन नोंथांमोननि लुबैनाय बायदि एबा नोंथांमोनहा साननाय बायदि माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननो लाबोना होबाय थागोन, गोनां जायफोरा हेल्पफुल जानो हागोन, जायफोरा स्टुडेन्ट एबा जायफोरा जेनेरेल मानसिफोर, नोंथांमोननि साफ्रोमनिसिमबो लाबोनानै होफैगोन। दा बेयाव नोंथांमोना गोबाङानो बुंहरो जे इडुकेसनेल चेनेल नङा, बेयाव मिक्स चेनेल। मानो होनबा नंगौ, मिक्स चेनेल बानायनाय जादों। मानो होनबा इडुकेसननि सोमोन्दै गासैबो खोथाखौ जोङो सानफ्रोमबो बा रेगुलार मोननो थाङा, बेखायनो माखासे समाव गोनां रादाबफोरखौबो बहाय शेयार खालामना होनाय जायो। दा बेखिनि दा नोंथांमोना नायनो हानाय जागोन बे सिलभार प्ले बटन माबायदि। नोंथांमोनहा अदेबानि गुबुनफोरनियावबो नुबाय जानो हागौ, जा बाहायबो नोंथांमोना नुदों। बाहाय लिरनाय दङ जे फर पासिं 1 लाख साबस्क्राइबार्स बे, ओमफ्राय बेयाव आंनि चेनेलनि नामखौ होनाय जादों नेचार पाब्लिकेसन। बे जाहैबाय इउटिउबनिफ्राय फैनाय। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों, जोबोद लाइट एबा माने रेजें बे सिलभार हिसाबै। बेनिफ्राय बेक साइडथिंजाय जेबो गैया, बेयाव वालाव आलायनायनि थाखाय क्लिप बटन दङ, बेल'। बेनिफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोननाय जागोन CEO निफ्राय बेयो फैनाय जायो। बेबायदि मा होनो इउटिउबनि 1 लाख साबस्क्राइबार जानायनि थाखाय बिथांमोनहा मोनसे ग्रिटिंग्स हरनाय जायो आरो बेयाव बे CEO निफ्राय फैनाय जायो। बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों, बे मोनसे मेसेज। आरो बेजों लोगोसे इउटिउबनि जायखौ मा होनो एवार्डखौ एबा नैबे सिलभार प्ले बटनखौ जायफोर दिहुननानै होनाय जायो, जायखौ लानाय जायो, बिथांमोनहा होनदों ससाइटि एवार्ड। बे ससाइटि एवार्डनिफ्रायबो बेखौ ग्रिटिंग्स हिसाबै हरफानाय जायो फिसानो। दा बेखिनिल'। बेनिफ्राय जायफोरा मिथिया, नोंथांमोना खोनासंनानै लाबा बुजिनो हानाय जागोन। इउटिउबनिफ्राय फ्राय 1 लाख साबस्क्राइबार जानाय लोगो लोगो मोनो नामा, बे मोनसे सोंथि फैयो गोबांनावनो। 1 लाख साबस्क्राइबार जानाय लोगो लोगोनो मोना, ओइदिनखालि जोङो एप्लाइ खालामनो हानाय जाया। बिथांमोना 15 डेजनि गेजेराव, माने 15 दिननि गेजेरावहाय बिथांमोनहा मा हरो, मोनसे कड हरनाय जायो आरो बे कड मोनगोन, मेसेज हरगोन, इमेलबो हरगोन आरो बे कडजों नोंथांमोनहा गावसोरनि होखानाय लिंक, जायखौ ससाइटि एवार्डआ हस्ट खालामो एबा बिथांमोना हरो। दा बिनि साइडआव एप्लाइ खालामहरनांगौ आरो KYC डिटेल्स साबमिट खालामनो गोनां दङ। नोंथांनि गासैबो कार्ड वगैरह गासैखौबो आरो एड्रेस प्रुफ गासैखौबो हरजोबनो गोनां जायो। बेनिफ्राय जेब्लाना एक्सेप्ट जागोन, अब्ला बिथांमोनहा USA निफ्राय सेन्ड खालामहरगोन एबा मेल दैथायहरगोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा भारताव सफैगोन बा इण्डियाआव सफैनाय लोगो लोगो इण्डियानिफ्राय आरोबाव कनफार्म खालामहरनाय जायो मेसेजनि थ्रुयै, इमेलनि थ्रुयै। अब्ला नोंथांमोननि जायखिजाया ID प्रुफ, जायखौ नोंथाङा KYC साबमिट खालामनायाव होनो गोनां जादोंमोन, बेखौ नोंथाङा होफिननो गोनां जागोन आरो बेजों एडजास्ट जायोब्लासो बिथांमोनहा डेलिभार खालामहरगोन। आरो बे डेलिभार खालामहरनायाव नोंथांनि खाथिथाराव थानाय बबेबा मोनसे जायखिजाया मोनसे करियार सार्भिसाव बिथांमोनहा दैथायहरगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोनहा बेखौ रिसिभ खालामनो हानाय जागोन। फ्राय 2-3 इण्डियाआव फैनाय लोगो लोगो 2-3 गेजेरावनो बेखौ मोननो हानाय जागोन। आंनोथ' 3 गेजेरावनो सफैनो हानाय जादों आरो आं चिरांनि हिसाबै नोंथांमोना बयबो मिथिगौ लकेसन, बेखायनो दा बाहाय आङो बङाइगाव रिसिभ खालामनो मोननाय जादों। बङाइगाव करियार सार्भिसाव बिथांमोना हरदों। दा बेबायदि मोनफैनो हानाय जायो। आसा खालामो साफ्रोमबो जायफ्रा इउटिउबार हिसाबै दङ, नोंथांमोना मोननो हानाय जागोन बेबायदिनो सानसे समाव। आरो बेबायदिनो फिन खेबसेबाव नुफिननो हानाय जागोन नोंथांमोननि चेनेलनियावबो। दा बेखौनो बुंदों, एसेनोसै, गोजोनथों।